हेलो फ्रेंड्स, 24/4/2024 सालमारियाव दिनां नरकना हाउस कमांडरना थांनाय हाउस रनाय ताबुक नरकनो हाउस रनाय at 6 ke ending ranaय नरकनो 1 4 नरकनो तिनी at house 6 house रखा 1 ending 4 ending ke tabuk नरकनो गुति रनाय नरकनो ता गुति रनाय hit गुति तो बायप संगरक अब हमका सुद तीर थांनाय रंग बागा सिमिं वीडियो के नरक 84 आन चैनल दाक्ति सब्सक्राइब खालामदि नंग्रो नोटिफिकेशन सगुन बागैनाय के नरक आनि चैनल साजागै दं हांके नरक सब्सक्राइब खालामन तारपति के बायप सं तिनी नरक आनि चैनल नो जे जरा सब्सक्राइब खाय नरक के सब्सक्राइब खादि के नरक नो अवश्य नो रगराखा नंबर के नरक नो ताइथायनि दंखो के बायप सं तिनी नरक नो 12 गुति रखा के बायप सं नरक दाक्टानि चैनल सब्सक्राइब खादि के नरक नो टारगेट नंबर ना थांनाय 31 18 को अबनि बिसिमनो गुति तंनाय तिनी 3180 अबनि बिसिमनो अकुसारन नरक गुति बासि थांना दि के नरक दाराक सक्सेस संगै मानो कबायप सं जल्दी नरक आनि चैनल सब्सक्राइब खालामनानै तापति।